Paglapur hukar. Manlap kala serbi hukar. Hukar aku hukar. Aku mau nani video ini halam please. Mani kita tak kujumlai. Angko muma. Boro stop rap kalamga. Hukar. Oi jamprang, mana ni fidung nilai bolai? Boro sekarang rap kalam naik ni fidung nama nilai. Laja? Ang lain piakai. Bunuh sepedang. Bah, ismang tu kaning. Babu, बै नि सोनिया बेखौथ' आं लोगो मोनखांबायमोन ओइ र ओइ सोनी रथ थाथ'
आं नोंजों फाइट खालामनो सानाखै प्लिज आं थारैनो बुलायमारनो फैयाखै कौन है बे तू साले क्या चाहिए तेरे को आं बर'सो आंजों बर'जोंनो सावराय बुं मा नांगौ नोंनो आंनो नोंनि हेल्प नांगौ माबायदि हेल्प जोंनि गामिनिफ्राय सानै सिख्ला थिखोनानै लाबोदों बिसोरखौ नागिरनायाव आंनि हेल्प खालाम आं मानो हेल्प खालामनो आरो आं गावनि जिउखौ मानो खैफोदाव खोख्लैलानो प्लिज सुनि सुदेमश्री आं नोंनि इसिबां कास्टमार लागायना होबाय आरो माबायदि मानसि लाना फैयो जनि बेखौ नों किसिं इज्रामनिसिम लानानै थां आं आसा खालामो जानो हागौ बियो थारैनो गुबै लामाखौ होगोन अके नाथाय आं जायगाखौल' दिन्थिना होनो हागोन ओरैनोबाबो बै जायगायाव रावबो गुबुन सुबुं हाबनो हाया आंबो हाबफेराखै
स्टार्ट खालामसै केमेरा जान फै बेफोर मादि स्टप आया सोर फैलायखो फैलायबाय नों जामफ्राव मा डिस्टार्बलै ओइबार हले गवा फै आया केमेरामेन ओइ मानो थांखो र' सुनिता सिनायालाय फै आंजों Amai hah ayo Bin गासिबो फैदो थांसै टिना नों बिसोरखौ लानानै थांग्रोजोबदो गाहायाव सिख्लाफ्रा दोनफैबाय गोख्रै लांफैदो ए सार बे गामिनि सेंग्रा बिरा फैदों हा मा बिर सार लाथ'लाय
बे केमेराखौ लानो गासिबो फैजोबदो गोख्रै फै थाब फै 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 थाब फै माबोरै फै फै बिर सोरखौ बुङो मिथिगौ जाय सासे सिख्ला फाननानै 5 लाख रां मोनो बेखौसो बिर होननानै बुङो जाय सुबुङा गावनि बोलोखौ मोजां खामानियाव बाहायो बेखौसो बिर बुङो फैबाय सालाया साबायखर ग्रेट ग्रेट साबायखर गोजोननाय थाबाय नोंसिनिसिम साबास बाय थौ किसिं डार्लिं बे खेबनिफ्राय खिन्थु 2 नाम्बारनि धान्दा गैला दै